बेखौथ' नुगासिनो दङ जों गोबां जोंनि दोलोआ गोबां माने बिसायख'थियाव बाहागो लाबोबाय आरो लाबोजेननायनिफ्राय लानानै दासिम नैबे बाइ इलेक्शनसिम देरहानायनि अनगायै जेबो जायाखै गतिके फैबाय थानाय समाव इउपिपिएलआनो मोनफ्रोमबो फ्राय जोंनि जिहेतु जोंनि चिरां डिस्ट्रिक्टआव 7टा समष्टि दं बे 7टा समष्टियाव 7थायानो देरहाजोबगोन जायखौखि बिजाथि होआ मानो इउपिपिएलआथ' मेक्सिमाम माने मार्जिना मोजां मार्जिन लानानै देरहागोन बेवहाय खुनु गोथोनि खोथा गैला मानो होनोबा बिपिएफनि जेनोखि लिडारशिपफोर बिथांमोनहा सेरखाय बेरखाय जाजोब्बाय आरो बिथांमोनहा आवगायथिं मा मावगोन रायजोनि थाखाय मा मावगोन बिनिबो जेबो गोथार पलिसि गैया बिनि थाखायनो रायजो राजाफ्रा मिथिखाबाय बिथांमोनहा खुनु मोजां मोनसे रायजो मोजां मोननाय बा रायजोनो मोजां खामानि मावनो हानाय जेबो पलिसि गैयिखौ रायजो राजाफ्रा मिथिखाबाय बिनिखायनो बिथांमोननो भट होनायनिफ्राय जोंनि रायजो राजाफ्रा हागौमानि 80%आनो माने बिथांमोननि भट होनायनिफ्राय जानगाराव थागोन आरो इउपिपिएल दोलनि बिजाथिखौनो देरहासार खालामगोन।